सिमबो खुलुमनाय थाबाय जोङो सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा मोनफ्रोमबो बोसोराव जोङो बैसागुसिमबो खुलुमनाय थाबाय जोङो सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा मोनफ्रोमबो बोसोराव जोङो बैसागु बरायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लाबाय थादों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया 2020 मायथाइयाव कर'ना भाइरासनि जा गाज्रि थासारि बे थासारिनि थाखाय जों बेखौ मावफुंनो हायाखैमोन नाथाय देग्लाय जोङो गाजा गोमजायै बैसागुखौ बर'नि जिहेतु माहारियारि फोरबो बे फोरबोखौ जों बरायनो थाग थियारि जादों आरो बिनि थाखाय जोङो 2020 मायथाइयावनो मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानानै होनाय जादोंमोन आरो बे बानजाय आफादनि दिनै जोबथा मेलखौ मागुरमारि गुदि बर' फरायसालियाव जों मावफुंदों आरो बेवहाय जों माखासे थांखि लादों बे थांखियानो जाहैबाय সকলোৰে লগত বিকাশৰ পথত UPPL চৰকাৰৰ দুমাহৰ সফলতা ভেৰগাঁৱৰ উদালগুৰি পলিটেকনিক প্ৰতিষ্ঠানৰ শুভাৰম্ভ আহক আমি সকলোৱে মিলি বিটিআৰ অঞ্চলত শান্তি সম্প্ৰীতি আৰু একতাৰ বাবে ট্ৰেক্টৰৰ ছবিত নিজৰ বহুমূলীয়া ভোট দি UPPL চৰকাৰক আকৌ এবাৰ জয়যুক্ত কৰাত সহায় কৰোঁ जोङो बरायनायाव जोङो स्पेसियेलि हारिमुनि सायाव बिबुंथि लाखिनो हानाय माखासे आलासिफोर जों लिंहरनो थांखि लादों बेजों लोगोसे बर'नि जा बैसागु मोसानाय बैसागु खननाय बे गासैखौबो बुहुम मुलुग दरबाराव जों माब्रै दैखांलांनो हागोन बेखौ जोङो नाजानानै माखासे बैसागु मोसानाय मेथाइ खननायनि हाबाफारि लानाय जादों बेजों लोगोसे जोंनि जा माहारियारि नेमखान्थिजों जों मोसौ थुखैयो बे मोसौ थुखैनाय हाबाफारिखौबो जों बेवहाय मोजाङै मावफुंनो नाजानाय जादों आरो बिनि थाखाय गोदोनिफ्राय जा धोरोमारि खान्थिजों मोसौ थुखैबोबाय थादों बेबायदि बिथांमोन रसेन बसुमतारी होननाय बिथांखौ जोङो अलरेडि आलासि महरै सायख'नानै लादों आरो बिथाङा जोंनो कनसेन्ट होबाय अलरेडि दा बेबायदि हिसाबै जोङो देग्लायनि बैसागु बरायनाय हाबाफारियाव जोंनि माहारियारि जायफोर आसार खान्थि दङ बे आसार खान्थिखौ जोङो फकास खालामनो नाजानाय जादों आरो बेवहाय जोंनि बे ओनसोलनि बा सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि ओनसोलनि गासै रायजो राजानिफ्राय जों थोजासे मदद आरो हेफाजाबखौ दासिम मोनगासिनो दं इयुनावबो जों मोनगोनखौ आसा खालामदों बेवहाय जोङो दिनै बर'नि माहारियारि आफाद मोनफ्रोमबो आफाद दखरा आफादफोर जों जथुमदों बेवहाय मोनफ्रोमबो आफादानो खौसेयै बैसागु बरायनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाग थियारि जाबाय आरो बेबायदि हिसाबै जोङो दाना होनाय बानजाय आफादनि मोनफ्रोमबो दालाय आफाद बिथांमोना अलमस्ट 80% बिथांमोना रेडि दासिम स्टेज पेन्डेला जोंहा गाबोननिफ्राय जागायगोन होननानै जों सावरायलायनाय जादों बेबायदि हिसाबै जोङो 14 एप्रिलाव जा हाबाफारि जानांगौ बियो बैसिमाव मोजाङैनो जाफुंगोन होननानै मिजिंथिदों बे बैसागु बरायनाय फोरबोआव बेसेबांसो मानसि गासै 79 गामिफोर दं बे ओनसोलाव बर' गामि हिसाबै जोङो मोनफ्रोमबो बर' गामिनिफ्राय माखासे बर' रायजो राजाफोरखौ लेंहरनाय जादों जों टारगेट होआखै जेसेबां फैयो एसेबां जोंनाव बेयाव फैनो हागोन दा जोंनियाव गासै पपुलेसन हिसाबै फ्राय 22,000 सुबुं अनजिमा दं जोंनि बर' सुबुं अनजिमा दा बेबायदि हिसाबै गुबुन बोसोरफोराव जोंना 2,000निफ्राय 3,000 सुबुं अनजिमा जादों देग्लायबो जों बेखौ आसा खालामदों देग्लाय जोंहा आरोबाव जोङो बांसिन आसा खालामदों मानोना थांनाय बोसोरनि जा रंजानो मोनैनि दुखु दाहा बियो देग्लाय रंजानानै बेखौ होखारनो नाजादों दा बिदि हिसाबै जोङो बेवहाय 3,000 सुबुंखौ जोङो आसा खालामदों बेजों लोगोसे जोंनो मोजां खौराङा बे जोंनि गुबुन माहारिफोर बिथांमोनाबो जोंखौ मदद होयो दा जों जेराव बैसागु फोथार लादों बेवहाय बिहारि माहारिफोर दङ बिहारनिफ्राय फैनाय गामि गेदेर गामि दं बिथांमोना फ्राय बिथांमोननि गथ' गथायफ्रा बर' बिजोंजोंनो माखासे फरायनायबो दङ दा बिथांमोनाबो जोंखौ मदद होनो नागिरदों बा बिथांमोनाबो जोंजों ओंखारफागोन होननाय जादों दा बेबायदि हिसाबै मोनसे कालारफुल हाबाफारि जागोन होननानै जों मिजिंथिदों आरो जोङो जोंनि माखासे रोंगौसाफोर जायफोरा माने कलेज इउनिभारसिटिफोराव फोरोंगिरि बिबुंगोरा हिसाबै मासि लानानै दङ बिथांमोनाबो माखासेफ्रा जोंनो फैगोन बाहागो लाफैगोन जोंनि ओनसोलनि बा गुबुन ओनसोलनि मानसिफ्राबो बाहागो लाफैगोन दा बेबायदि हिसाबै जोंनि मोनसे आब्रुथि गोनां हाबाफारि जागोन होननानै जोङो मिजिंथिदों बेसेबां दासिम 4,65,000 बाजेट मोनसे लादों दा बेहाय बे बाजेटआ जोङो लानाय हिसाबै 15% प्लास माइनास जोङो 15% प्लासबो जानो हागौ बा 15% माइनासबो जानो हागौ जोंनि बे मोनसे लामसाम बाजेट दा बेबायदि हिसाबै
सिगां बोसोरफ्राव जाबायदि बाजेट लादों बे एखे बाजेटआनो जादों अब्लाबो बिनिखाय जोङो बाजेटआव बारा बुरजाथार हेरफेर जागोनखौ जोङो मिजिंथियाखै आरो जों बै बाजेट मथेनो खामानिखौ मावफुंनो आखायाव लादों आरो जोङो आसा खालामदों जोंनि बानजाय आफादा दासिम दिनैनि रिपर्ट मथे 3,30,000 नङा होमबा 3,30,000 बिथांमोना अलरेडि बुथुमबाय आरो गाबोन समफोरनि गेजेराव आरोबाव फ्राय 1 लाखसो फैगोन मोनसे माखासे सर्स दङ बिथांमोना माखासे सर्स बानायनानै लादों बानजाय आफादा बेबायदि हिसाबै जोंनि जा बाजेट बे बाजेटआ मोजाङै सुफुंजागोनखौ मिजिंथिदों সকলোৰে লগত বিকাশৰ পথত UPPL চৰকাৰৰ দুমাহৰ সফলতা বাক্সা জিলাৰ কুমাৰীকাটাত বাথৌ হাৰিমুখুৰী আঁচনি গ্ৰহণ আহক আমি সকলোৱে মিলি বিটিআৰ অঞ্চলত শান্তি সম্প্ৰীতি আৰু একতাৰ বাবে ট্ৰেক্টৰৰ ছবিত নিজৰ বহুমূলীয়া ভোট দি UPPL চৰকাৰক আকৌ এবাৰ জয়যুক্ত কৰাত সহায় কৰোঁ